खुलुमबाय स्टुडियाव दङ उदांस्रि मोसाहारि 20 साननि गोलोम बोथोरनि बेसेनाङै फोरोंथाय मावबादा फोजोबनाय हाबाफारि खुंफुंदों। गुन गोनां सोलोंथाय जांख्रिखांनाय मावथांखिजों लोब्बा लाखिना कक्राझार दखरा एबसु आरो कक्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव दिनै कक्राझार सहरनि साखाथियाव थानाय विद्यापीठ गोजौ फरायसालियाव थांनाय 5 जुलाइनिफ्राय जानानै कक्राझार सहरनि दाब दाब जायगायाव थानाय फरायसालिनि थाखो 9 आरो 10 नि फरायसाफोरखौ लानानै खुंफुंजानाय गोलोम बोथोरनि बेसेनाङै फोरोंथाय मावबादाखौ दिनै फोजोबनाय हाबाफारि खुंफुंदों। बे बेसेनाङै फोरोंथाय मावबादाजों लोब्बा लाखिनानै फरायसा फरायसुलिफोरखौ गोजोन इयुननि थाखाय नांगौ बायदि गियानखौ जागायनो थांखिजों कक्राझारनि सीआईटी बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि कक्राझार मेडिकेल कलेज आरो बीटीसी सेक्रेटारियेटनि एसेम्बलि नब्लाङाव नायगिदिंहोनानै आरो फसंथानफोरनि माखासे फोरोंगिरि आरो मावख'गिरिफोरजों सावरायलायनाय सोलोंथाय दावबायनाय हाबाफारि लायो आरो गोलोम बोथोरनि बेसेनाङै फोरोंथाय मावबादायाव साबसिन सोलोंथाय लाना आनजादाव बयनिख्रुइबो बांसिन नम्बर मोननो हानाय फरायसाफोरनो बान्था होयो। बीटीसीनि इडुकेसन डाइरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्म, कक्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिजिल कुमार बसुमतारी, कक्राझार जिल्ला एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि राथिया बसुमतारी, कक्राझार जिल्ला एबसुनि सोलोंथाय लोगो नेहाथारि फुकन मुसाहारि आरो कक्राझार दखरा एबसु आरो कक्राझार गुदि बर' थुनलाइ आफाद आरो कक्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि सोद्रोमाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादों। बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव मा बाथ्रा बुंखो फैजों आबुङै मिथिना लानि। गिबियाव आं नोंथां ससियेल मिडियानि मानगोनां नोंथांमोनखौ आङो बरायग्रोना लाबाय। जोंनि कक्राझार दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो कक्राझार गुदि बर' थुनलाइ आफाद लोगो नांनानै जोङो 20 साननि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो जुलाइ 5 थारिखनिफ्राय लानानै दिनै 25 जुलाइ दिनै थुंगेनाय सान। जोङो कक्राझार दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मावथांखि बड'फा गेजेरारि सोलायनायनि मावथांखि बे हाबाफारिनि बिथा खालामनाय जोङो बे कचिं क्लासखौ लानाय जादों जाहाथे फरायसाफोरा गरम बन्द'आव न'आव ओरैनो थायाबालासिनो जोङो दखरा आफादनि माखासे एक्सपार्ट टिचारफोरखौ लानानै बे 20 साननि जे कचिं क्लासफोरखौ लानाय जादों। जोंहा जे जोंनि थांखि सोलोंथाइ गोग्गो सोलोंथाइ थांखि होनाय बे हाबाफारिखौ लादों। बिनि गेजेराव जों कचिं क्लास लानायखौ जों बेखौ खालि क्लासाव लाबाखै, बेजों लोगोसे जों एक्सपार्ट टिचार आरो प्रफेसार लेक्सारारफोरखौ जों लिंनानै जोङो आरो लोगोसे जे गावनि केरियार काउन्सिलिं जों बेखौबो होदों एक्सपार्टफोरखौ लिंनानै आरो कचिं क्लासनि सोमोन्दो लाखिनानै जोङो मैया 24 जुलाइ खालि जोङो फरायसाफोरनि इडुकेसन टुर जे हाबाफारि लादों बेखौ जोङो गाहाय फारियै जोंनि बीटीसी लेजिस्लेटिभ एसेम्बलि बेखौ लांदों आरो जोंनि जे मेडिकेल कलेज बेयावबो लांदों आरो जोङो सीआईटी बेयावबो लांदों। जोङो बिथां फरायसामोनखौ बेयाव काउन्सिलिं इडुकेसन लोगोसे काउन्सिलिंबो होनाय जादों। बे काउन्सिलिंआव जोङो बिथांमोनखौ जे बिटिआरनि जे लेजिस्लेटिभ एसेम्बलि बेयाव मा जायो बेखौ फोरमायदों आरो जे जोंनि मेडिकेल कलेजनि जे मारै नों डक्टर सासे जानो हायो बेनि सोमोन्दै जोंनि डक्टर एक्सपार्टफोरा फरायसाफोरनो खोन्थादों आरो जे जोङो सीआईटीआव बोरै एडमिसन मोननो हायो बिनि थाखायनो जोंनि मानगोनां डक्टर बिहुंसार मोना फरायसाफोरनो मोजाङैनो फोरमायना होदों। जोङो दिनै जे फोजोबनाय जे हाबाफारियाव जोङो बिटिआरनि डाइरेक्टर अफ इडुकेसन सार जगदीशखौ लिंहरदों आरो बिथाङा जोंनि फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइनि फारसे नोङो माबोरै जोङो फरायसा हिसाबै माबोरै सोलोंनांगौ बिनि फारसे फरायसाफोरनि गियान होयो आरो जोङो कक्राझार डिस्ट्रिक्ट दुलाराय बर' कक्राझार डिस्ट्रिक्ट जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि लोगो गाहाय नेहाथारि बिथांखौ जोङो लिंनानै लाबोदों आरो बिथाङा सांग्रां फरायसाफोरनो माहारिबाद आरो सोलोंथाइ सांग्रांथि आरो जोङो जोंनि कक्राझार आन्चलिक दखरा आन्चलिकनि जे आवथायाव थानाय गाहाय मोनबा स्कुल बे स्कुलनि फरायसाफोरा थाखो 9 आरो थाखो 10 बे फरायसाफोरा बाहागो लादोंमोन। जोङो गाहाय इंराजि आरो
मेथामेटिक्स आरो जेनेरेल साइन्स बे मोनथाम साबजेक्टआव इडुकेसन सोलोंथाइखौ होनाय जादों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।